काचा बादाम मेथाइखौ जानो हागौ नोंथाङा निस्सय खोनादोंमोन। मोनसे समावहाय ओरैबायदि फेमास जादों, गोबां मानसिफोरा बे मेथाइजों रिल्स बानायदोंमोन आरो गोबां मानसिफोरा बे मेथाइखौ जों रिल्स बानायनानै गोबां फेमास जादों, गोबां नाम खामायदों। दा बे गायकआ मा जाखो, बे गायकआ मा अबस्थायाव दङ बेखौ नोंथांमोना माब्लाबाबो सानफेराखै जानो हागौ। दा बे गायकनि बाथ्राखौनो आङो बे भिडिअनि गेजेरजों सावरायनो नागिरदों बा नोंथांमोनजोंहाय सावरायनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोमोन। बे गायकनि नामा जाहैबाय भुबन बादियाकर। बियो वेस्ट बेंगलनि लक्ष्मी नारायण होननाय मोनसे गामिनि सासे मानसि, सासे सुबुं। दा बे सुबुङा ओरैबायदि मोनसे समावहाय फेमास जादों, जायनाखि बिथांनि भिडिअआ इउटुबावहाय 400 मिलियननि बारा बेनावहाय भिउस थांदों। बे भिडिअआ जेब्ला 2022आवहाय बे भिडिअखौ फेब्रुवारि मार्चआव आपल'ड खालामदोंमोन। दा बेनि उनावहाय जोङो दायो नायोब्ला बेनावहाय 400 मिलियननिबो बांसिन भिउसफोराहाय बे भिडिअआव थांदों। दा बै भिडिअखौ बानायखांनानै बिथाङा जे 3 लाख रां मोनदोंमोन, 3 लाख रां मोनदोंमोन, बे रांजोंनो बिथाङा न' लुनो लादोंमोन। दा बेबायदि लाखांनायनि उनावहाय बिथाङा मा जाखो, मोनसे ग्रुप अफ कम्पानि, जाय बिरहाम्स ग्रुप अफ कम्पानि आरो बिनि मालिकआ थांनानै बै मानसिजों, जायनाखि बे काचा बादामनि सिंगार, बेजोंहाय मोनसे एग्रिमेन्ट खालामदों। बै मानसिनि मिउजिकखौहाय इउज खालामबा, सोरबा सासे मानसिया इउज खालामोबा बेखौ मिउजिकनि अनारा कपिराइट हरनो हायो। बे कपिराइट हरनो हानाय बै माबाखौहाय, राइट्सखौहाय गायकनिफ्राय, काचा बादामनि सिंगारनिफ्राय बै बिरहाम्स ग्रुप अफ मिउजिक कम्पानिया बिसोरो मा खालामखो, बायनानै लायबाय। बिसोरो मोनसे एग्रिमेन्ट खालामबाय। बेथ' मिन्थिया, जायनाखि काचा बादामनि गायक, बेथ' जेबो मिन्थिया, बे इंराजि फरायनो रोङा। बेयाव मा लिरदों मा लिराखै बियो डाइरेक्ट सुइ होबाय। सुइ होनानै मालाय बिसोर राइट्सखौ मोनबाय। राइटखौ मोननानै मा खालामखो बिसोरो, बै जायनाखि काचा बादामनि मेथाइ, बेयावहाय बिसोरो कपिराइट हरना होबाय। बिसोर कपिराइट हरोब्ला मा जाखो, बे बादाम गाव जि मेथाइखौ खननानै दिहुनदोंमोन, बे मेथाइखौनो बियो खननो हाला जेरावबो। माने बे मेथाइखौ बियो खनोब्लानो कपिराइट फैयो। बेनिखायनो बिथाङा जेबो खालामासै, मेथाइखौनो खनालासिनो थाबाय। बिनि उनावहाय मा उपाय गैला, ओरै आखायाव थाखाबो गैला, फैसाबो गैला, मा खालामबावनो। दाथ' माबाबाय, न'आबोथ' लुबाय। फैसाया जि मोनदोंमोन सिगां जि मेथाइ खननायावहाय सिगां जि मोनदोंमोन, बे 3 लाख थाखाजोंबो बे न' लुबाय। न' लुनानै आरो कार सार लाबाय बियो। आरो बेबायदिनो श'फोरबो खालामदोंमोन बियो, दिल्लीयावहाय श' खालामदों। बे दिल्ली श' खालामनायावहाय बेनो आइफन 13, सासे बिनि फेनानो बेनो आइफन 13बो होलायदों। दा बेबायदि माखासे फैसाफोर बियो मोनदोंमोन, नाथाय बेफोरो गैला। ओमफ्राय उनावथ' मा खालामबावनो, दा जेबो राहा गैला बेहाय। ओमफ्राय दा जेबो राहा गैलाबा बियो गाव बुंनाय बायदिब्ला बिनि आइफनाबो गामिनि मानसिफोरजोंहाय लाजाबाय, सेनानै लाजाबाय। ओमफ्राय बिनि उनाव बै गामियाव बियो थानो हायाखिसै। दा गावहा जानायनि थानायनि माबा मोनसे सुबिदा बेब'स्थाथ' खालामनांसिगोन। बिथिं न'आबो कमप्लिट जायासै, आद्रा लुनानै दोनबाय, न'आबो कमप्लिट खालामनो हायासै। ओमफ्राय बिनि उनाव दायो गावबो बुंनानै लादों, राजपुर टाउनाव बियो गावनि फिसालाजों मोनसे भारा न'आवहाय दङ होननानै बियो गावबो मोनसे निउसनि गेजेरजों खोन्थानानै लादों। बे गासै बाथ्राखौ बियो निउसनि गेजेरजों खोन्थानानै लादों। दा गावथ' मा खालामनो, गावथ' जेबो एक्सन लाफिननो हायाखिसै। बै जायनाखि बिनिफ्राय जि कपिराइट्सखौ खावदों, बै मानसिफ्रा, जाय माने मिउजिक कम्पानिनि ग्रुप्स, बिसोरखौहाय बियो, जायनाखि अनार, बेखौबो बियो मा खालामबाय, पुलिसनो केस होदों होननानै बिथाङा बुंदों। बै जिनाखि कपिराइटनि एग्रिमेन्ट, बेयावनो बियो सुइ होखाबाय नालाय। दाथ' मा खालामबावनो, बिनि जेबो रिजाल्टखौ मोनफिनाखै होननानै बुंदों। दासिमहालागै जादों सासे मानसिजोंहाय बेबायदि खालामनाया, जाय बिथांमोना बेबायदि खालामबाय काचा बादामनि गायकजों, बियो मोजां जायाखै